खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन 6 दिननि उनाव हिनजाव खारनाय 6 दिननि उनाव हिनजाव खारनाय हाबा जाखानायनि 6 दिननि उनाव हाबा जेनेबा 6 दिननि उनाव हाबा जानाय माने 6 दिननि उनाव खारनाय बेफोरखौसो लाबोबाय थायो बेलेग कन्टेन्ट गैला नामा नोंसोरहा हा ओइ रायजोफोर बेलेग कन्टेन्ट गैला हाबा जाखानाय 6 दिननि उनाव खारनाय बेफोरखौनो लाबोबाय थायो बेलेग बुथुखौ लाबोनो हाला बेफोरखौ लाबोबाय थायो बेलेग कन्टेन्ट गैला नामा नोंसोरहा रायजोफोर हा बेलेग कन्टेन्ट गैला हाबा जाखानाय 6 दिननि उनाव खारनाय बे हिनजावसाखौनो लाबोबाय थायो नोंसोरो गोसो सोदोंबा दानो लायहां मा लाबोबाय थायो बेलेग कन्टेन्ट गैला नामा नोंसोरहा हाबा जाखानाय 6 दिननि उनाव खारनाय बेखौनो लाबोबाय था आरो गाबोनबो लाबोगोन फैगोन मासावबो लाबोगोन आरो गाबोनबो बेलेग बाब्लिफोराबो आरो गाबोनबो लाबोगोन खर' थिग गैला नामालै बाब्लिफोरा हाबा जाखांनाय 6 दिननि उनाव खारनाय बेफोरखौनो लाबोबाय थायो थोद आं नायनो बाबायलै